खुलुमबाय नोंथांमोननिसिम दाखालि फ्राइडे यूबीपीनि आफादगिरि बिथां मनरन्जन बसुमतारीनि मोनसे भिडिअ क्लिप आं नुदोंमोन। बेनि सायाव आं फंनैसो रायजो राजाफोरनिसिम बुंनो थाखाय आवगायदों। बे खोथायानो जाहैबाय जे बिथाङा आसाम सरकारखौ मिसलिड खालामनो बा दाय होनो नाजादों गाम्बारू बिथांनि बोख्लायनायनि सायाव, गाम्बारू मुसाहारि बिथांनि बोख्लायनायनि सायाव। आं बेखौ एसे बुंनो सानदों रायजो राजाफोरखौ। आसाम सरकारा माबोरै मोनथिगौ गाम्बारू मुसाहारिया बिथाङा गाज्रि खामानि मावदों, मा मावदों, बेफोर खोथाखौ बोरै आसाम सरकारा मोनथिगौ आरो मोनथिनानै माबोरै बोख्लायखौ जुदि काउन्सिलनि कनसार्न गैयामोनब्ला। आं मोनथिगौ बियो काउन्सिलनि कनसार्न बायदियैसो आसाम सरकारा बेखौ बोख्लायदों आरो गाम्बारू मुसाहारिखौ बोख्लायनायनि गाहाय दायनिगिरियानो जाबाय बीकेडब्लिउसी। बीकेडब्लिउसी आव बिथाङा मा गोरोन्थि मावदोंमोन, मा मावाखैमोन, जों दाखालि थांनाय एक सप्ता 6-7 दिनसोनि सिगाङावनो जों प्रेस मिटनि गेजेराव जों बुंदोंमोन जे गमामायैनो बिथां गाम्बारू मुसाहारिया गाज्रि खामानि मावदोंब्ला जोंनो फोरमानखौ थाबैनो होफैनांगौ आरो जा फोरमान दङ बेफोरखौ जों बिदोंमोन, नाथाय दिनैसिम जों मोनाखै आरो मोननो हायाखै। बेनि सायाव बिथाङा डाइरेक्टलि बीकेडब्लिउसीनो दाय होआलाबानो आसाम सरकारखौ दाय होनायखौ जों दुखु मोनदों आरो आसाम सरकारा एफाग्राब गिदिर सरकारा बेबादि नियत नंखाय दायाव मालाबाबो गावनि गोसो बायदि बिसोरो डिग्रेड खालामा। गमामायैनो बेयो सोरबानिफ्राय कमप्लेन मोननांगौ, हयथ' बीकेडब्लिउसीनिफ्राय बेयो कमप्लेन फैथारनांगोन, अब्लासो आसाम सरकारा बेखौ बोख्लायदों। आरो बिथाङा बुंदों आसाम सरकारखौ केस होदों होननानै। बे नङा, आसाम सरकारखौ केस होनाया बे नङा, बिथांखौ डिग्रेड खालामनायनि थाखाय बीकेडब्लिउसीखौ सोंहरदों बिथाङा कर्टनि गेजेरजों जे आंखौ मानो बोख्लायमारखो, आंनि गुबै जाहोना मा, बे जाहोनखौ आंनो नांगौ। आं बेखौ रावबो जिहेतु बीकेडब्लिउसीनि सोद्रोमा आसाम सरकारनि जायखिजाया मानसिया खोनाला, बिनि थाखाय बियो कर्टनि थ्रुयैजों गावनि दुखुखौ फोरमायदों आरो गावनि मोनथायखौसो बिथाङा मोननो थाखायसो बिथाङा जुजिदों। रावबो आसाम गभर्नमेन्टखौ गावनि गोसो बायदियै केस होनो हाग्रा बयहाबो गोसो थाया। दा बेनो रायजो राजाफोरखौ आं खावलायदों नोंथां मनरन्जन बसुमतारीनिसिम जे नोंथाङा रायजो राजाफोरखौ मिसलिड दा खालाम। आरोबाव मोनसे खोथा होनबावदों नोंथाङा जे गाम्बारू मुसाहारि बिथाङा चेयारमेन मासिखौ मोनफिनब्लानो बे गोदान आफादा जोबगोन। बे खोथाखौ आङो नोंथांखौ बुंनो सानदों, बे खोथाया नंगौमोन जुदियोबा आफाद दानायनि सिगाङाव जोङो गले गले रायज्लायदोंमोन, खावलायदोंमोन बै समाव ज' जाफिननो थाखाय। नाथाय नोंथांमोना स्कप होयैनि जाहोनावसो बे आफादखौ दानाय जादों आरो बे आफाद दानायनि उनाव मालाबाबो बे आफादा थाद'नाय नङा। जिहेतु बे आफादा हारिनि मोजांनि थाखाय खामानि मावनो ओंखारबाय। दा दिनै गाम्बारू मुसाहारि हारसिं नंला, बे आफादाव हाजार हाजार मानसिफोरा गाम्बारू मुसाहारिनि मावनाय दांनाय खामानिफोरखौ बिजिरनानै दिनै लोब लोब फैदों आरो जों मदद होगासिनो दङ आरो जों बयबो दङ। आरो नोंथाङा बुंदों जे गाम्बारू मुसाहारि बिथाङा हारसिं होननानै, नाथाय बिथाङा दिनै हारसिं नंला। बै समाव हारसिंमोन जेला बिथांखौ डिग्रेड खालामदोंमोन, नाथाय दिनै बेजों रावबो हारसिं नंला। बिथांजों हाजार हाजार लोब लोब मानसि दङ, इन्टेलेक्चुयेल दङ, आसामनि मोजां मोजां इन्टेलेक्चुयेल मानसिफ्रा बिथांजों दङ। जों नाम खारिनो सानाखै, बुंनो सानाखै आरो नोंथांमोनखौ जों मालाबाबो गाज्रि बुंनो सानाखै। आं दाखालिबो आं बुंबोखादों जे जों सोरबा यूबीपीअ आफाद आरो बीकेडब्लिउसी जों रावखौबो जों गाज्रि मोना, नाथाय खायसे दैदेनगिरि, खायसे बिथांमोननि मावनाय दांनायखौ जों मोजां मोनैनि थाखायसो जों खायसे खामानिनि एलिगेसन जों बुंनो गोनां जादों। नाथाय बेवहायबो नोंथांमोना बुंग्रोनायखौसो जों बुंनो गोनां जादों। जों बुंगोन, सम फैगोन, सम फैब्ला बुंगोन। आरो मोनसे खोथा नोंथाङा बुंदों जे दा गोदान आफाद दानाय यूबीपीएफ यूनाइटेड बड' पिपल फेडारेशननि जा सोद्रोमाफोर दङ बेखौ जों गासैखौबो मोनथिखागौ। आं स्केन खालामनानै दोनदों। बे रावा मा? नोंथाङा बै सोद्रोमाफोरखौ थ्रेटेन होदों नामा जे जों बे आफादखौ सालायलांबाय थायोब्ला जोंनि दायफोरखौ स्केन खालामनानै दोनदों, गाबोन जोंखौ माबा माबि बुंनानै माने फासायनानै माबा माबि खालामनो सानदों नामा नोंथाङा?
बे आंनि थोंजों सोंनाय नोंथां मनरन्जन बसुमतारी नोंथांनिसिम। मानो होनब्ला नोंथाङा बिब्दि बुंनानै आसामनि बर' रायजो राजाफोरखौ मिसलिड दा खालाम, बर' रायजो राजाफोरखौ थास्लिम दाहो। जोङो रावबो पार्सनेलि रावनिबो देरहानायनि थाखाय जोङो बे आफादखौ खुङाखै आरो बे आफादखौ जों दायाखै। नोंथाङा होननाय बायदि चेयारमेन मासि मोनब्लानो गाम्बारू मोसाहारिया चेयारमेन मासि मोनब्लानो आफादा जोबगोन, बे खोथाया नंखाय। जों रायजो राजाफोरखौ बुंनो सानदों जों बे नंखाय। बेयो नंगौमोन जेब्ला आफाद दायाखैमोन बे समाव जोंबो लुबैदोंमोन खौसे जानायखौ, नाथाय जोङो दिनै बे लाइनाव जों गैला। जोङो अलरेडि आफाद दाबाय, रायजो राजाफोरखौ जोङो मोजाङै सालायलांनो, मोजाङै खम मर्यादा जा आद्रा थालांनाय जा असान्थि थासारि बेफोरखौ जों सुस्रांलांनो थाखायसो जोङो बे आफादखौ जोङो गोदानै मोजाङै दाफुंदों। आरो दाखालि बिथांनि प्रेसआव रिपर्टारफ्रा सोंदोंमोन, जोंबो बेखौ सोंनो हायो नाथाय दिनैसिम सोङाखै, जे सोंदोंमोन जे कालचारेल डिपार्टमेन्टनि थाखाय कालचारेलनि थाखाय 15 लाख फैसा फैनानै दंफैयो, बे फैसाखौ राननो थाखायबो नोंथांमोना BKWCआ 2500निफ्राय 3000 सिम रेजिस्ट्रेशन फिस लादों। बे लानायखौ मानो लादों होनना सोंनायाव नोंथाङा मा रिप्लाइ होखो? नोंथाङा मानो बिब्दि रिप्लाइ होखो? नोंथाङा सासे आफादनि दैदेनगिरि, आफादगिरि जानानै बेनि रिप्लाइखौ मानो बिब्दि होखो? जों बिब्दि रिप्लाइ मोननांगौ होननानै सानाखैमोन। नोंथाङा बुंदों जा सरकारजों माबा मोनसे रायलायनांगौबा UBPO खौनो लेंहरो, सेन्ट्रेल सरकारजों माबा मोनसे रायलायनांगौबा UBPO खौनो लेंहरो। होमब्ला रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ फोथायोमोन जे बिब्दि खामानि दा माव, नाथाय नोंथाङा BKWCनि सायाव बे गोरोन्थिखौ गारनानै जों जेबो मोनथिया, जेबो रोङा, जोंनो जेबो फोरमाया होननानै मानो बुंखो? बिब्दि जाहोननि थाखायनोथ' रायजो राजाफ्रा जों आफाद दानायखौ गनायदों। नोंथाङा बेनि सोंनायनि फिननायखौ मोजाङै होनांगौमोन। नोंथाङा बुंनांगौमोन बे 3000 आरो 2500 रेजिस्ट्रेशन फिस लानाया गोरोन्थि जादों। जाय फैसानि थाखाय, जाय थाखानि थाखाय बर' जातिया 25 बोसोर 20 बोसोर आन्दोलन खालामनानै मोननाय बे BKWCनि फैसाखौ थाइसे थाइनै फैसा लानोबो आरोबाव जुदि रेजिस्ट्रेशन फिस होनांगौब्ला बे मा मोजां खामानि जाखो? आं बेखौ नोंथांनिसिम थोंजों सोंहरदों। बे मा मोजां खामानि जाखो? नोंथांमोना बे रेजिस्ट्रेशन प्रक्रियाखौ मानो खालामदों? नोंथांमोना फ्रि होनो हायामोन नामा? बे खामानिखौ फ्रि खालामनो हायामोन नामा? बे जोंनि सोंनाय। नोंथांमोना BKWCखौ बुंनो हायाबा जों बुंगोन, आरो जों बुंहरदों बे प्रेस मिडियानि गेजेरजों।